हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आङो इउएन एकाडेमि स्कुलाव थांनो नागिरदों लोगोफोर। माने आंनि लोगो जायो आरो न' खाथिनि बियो, माने फिसाजोखौ स्कुलाव लायनो थिनदों नालाय, दाख्लैनिफ्रायनो लायनांगासिनो आङो। माने गाहासो उसुबिदा नालाय, ओंखायनो आं लायनो नागिरदों स्कुलावहाय। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। माने इउएन एकाडेमि स्कुला बै माबा जोंनिथिंजायनि स्कुला माबायदि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय स्कुलखौहाय। आं एसेबाबो देखायनो नाजालांगोन लोगोफोर। आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आं स्कुलाव जानो थांनो नागिरदों। आं देलायखाबाय लोगोफोर। इसोर, आं देलायखाबाय लोगोफोर। जोलै बबेनि, आं देलायखाबाय लोगोफोर। लाजिया गोजाबाय आंनो लोगोफोर। थांसै, बेबो थांफायोनो आरो हनै बिमाखौ थाङाबा फिसाजोआ बेरायदोंनो। ओमफ्राय दा फिसाजो बेरायदोंनो फुंनिफ्रायनो, ओंखायनो दा थांफानोसैनो, लासै लासै थांफानोसै होनदों। थांसै आरो जोङो लायनो। नै लोगोफोर, जोङो स्कुलाव मोनफैबाय लोगोफोर। बे स्कुला इउएन एकाडेमि स्कुलानो जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोजोनफुरि गामियाव लुनाय आरोना बे स्कुला लोगोफोर। बेनो स्कुला, ओरै उन्दैफोरनि क्लासरुम बिराद गिदिर। आं सिङाव हाबासै आरो उसुबिदा जाजानो गिनानै। ओरैबो क्लासरुम, ओरै हस्टेलमोन। खावसे गबाय नै स्कुला, गिदिरफोरनिखौ हगारग्रोदों एगजाम जानायखाय, बिसिनाबो गगोरबाय। ज' ज' फैबाय आरोना बिसोरो उन्दैफ्रा। बिमाफ्रा नै साइकेलजोंबो लांफैयो सोरबा सोरबा। हस्टेल बियो, हस्टेल रुम आरो क्लासरुम। ओरैहाय उन्दैफ्रा बिमा ओंखाम होफैयोना, 12था बा 3थासिम नालाय क्लासआ, बैयाव ओंखाम जादों आरोना बिसोरो उन्दैफ्रा। बैयावनो ओंखाम जादों ज'नो बिमाफोर होफैनायखौ। बे क्लासरुम जाजोब्बाय। ओरै लामाया फिसा जलांबाय बियो। बे लामाया डाइरेक्ट थांथारोबा ओरै जामगुरि, बांलाबारि सेस मोनलांजोब्बाय आरोना बेजों थांथारोबा लामाया। नै उन्दैफोरनाबो गबाय स्कुला। माने गेट बारहोहरा नालाय, गेटसिम थांनानै लायनांगौ आरो बिमा बिमाया। नै इरा मित्राया। गारिजों थांफानोसै। मादैखौ नुवाखै आरो नोङो। थानायखाय फैथ'ला आं, खालासियाव फैनोसै देग्लाय, फैथ'ला। सिगाङाव गाखोदो जाफुङा। थाइबा थाइबानो जालांसै। ओइ मामि, गरम बन्द मोनबा? मोनबाय ना मोनाखै? मोनाखै। माबा साबा मेडेल मोननायखौ बिदिनो खालामदों। आं खालमासि नङाबा फैला, खालमासि नङाबा फैला आं। फैहाय। बे 10 थाखानि मेथाइ लाङो र', 10 थाखानि मेथाइ लाना मालाय हाखर जावजोब्बाय लोगो। खम समायना जावबायसो जायगाया मालाय। प्रमद सारनि न'खौ नायलांदो लोगोफोर। प्रमद सारनि न'आ बैयावनो र'। नुवाखै बेसे साइज साइज दुब्लि बारिजोबसोमोन बियो, न' जाजोब्बाय, दै जाजोब्बाय मालाय, जायगायानो थोला बाहागजोबसै। बेनो लोगोफोर। जगार थायो होनलाय मालाबा गाखोफैनांगौ जा नैबे फट' खेबमोनासै होनदों। नैबे लोगोफोर इन्जिनियार कलेजनि हस्टेल जागोन ना मागोनथाय मिथिया, दासो गोदान बानायगासिनो बेखौ लोगोफोर। बे इन्जिनियारनिनो आरोना बिल्डिंआ, दासो लुगासिनो। नायलांबाय थादो। आं दा माबाखौबो इन्जिनियार कलेजखौबो एसे देखायहरगोन लोगोफोर, नाहरदो। बेलाय नैबेबो मेन, आगोल बेजोंमोन लामाया, ओमफ्राय दा बेजों नंलिया। इन्जिनियारा बैनोमोन, दा बैथिंजाय खालामबाय आरोना गेटखौ। र' दा देखायगोन आं लोगोफोर इन्जिनियारनि गेटखौ, इन्जिनियार कलेजनि रेस्टुरेन्ट बेयो। नैबेनो लोगोफोर इन्जिनियार कलेजआ बेनो। ओरै इन्जिनियार कलेजनि स्टुडेन्टफोरनि अट' बास स्टेन्ड, अट'नि थायो आरोना बाहाय। सानजों आब'। सान्दुंजों दै गांलायलायबाय। सफैबाय जों लोगोफोर। नोंखौ खेबनाय मामिया। आयसो मामिया होनलायलायनाय। न'आव थांग्रोसां लोगोफोर, साहा लोंनो नागिरदों नालाय जोङो, गाइखेर साहा। न'आव थांनानै ड्रेस चेन्ज खालामसै, फैसै, लोंफैसै, उन्दैखौ फुथुहैसां। ओमफ्राय माने जोंहा रावबो गैयाना बे गामियाव, जाथि खुरमा गैयाना लोगोफोर, ओंखायनो बिस्राबो गैया, जोंहाबो गैया। बिदिनो आं दंबाबो गैयाबाबो ना मानसिफोरजों एसेबाबो आङो हेल्प होलायनायाव थाखायो। ओंखायनो जेनेबा रावबो गैया हिसाबै बे आंखौ थिनबाय थानायलाय, गावनि देहाया उसुख होननायखाय, गारि सालायनो उसुबिदा जानायखाय आंखौ थिननायखाय आङो माने दा सान्दि लायबाय थादों आरोना। माने खाथिजों खाथि अनलायनानै थानांगौ, जाथि खुरमा गैया हिसाबै अनलायनानै जानांगौ आरोना। जाथि खुरमा थाबाल' जे अनलायनानै जानांगौ बेबो नङा। नों आंजोंबो मालायबाबो अनलायनानै जायोब्ला माने मोजां आरोना। निदान आदान सोंलायनाय जायो। मालाबा आं सोलाबाबा बेबो आंनि खामानिखौ मावना होगोन। आं ओंखायनो दा बिनि खामानिखौ आं मावना होयोबा बेबो उनाव आंनिखौ हेल्प होगोन। बेनिखायनो मा मदद बियोबा मदद होलायनांगौ आरोना, बेनो लोगोफोर। आङो दा मिटिङाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। मोनसे मिटिं जानो नागिरदों मोनसे जायगायाव, आं बेवहायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय सान्दुंबो नोगोर गोसा। आं सासे बिसिनि गारिखौनो दसे लानानै थांसै आं लोगोफोर। माने जोंनाबो गारिया गैला नालाय, फानबाय नालाय, ओंखायनो मालायनिखौ लांनांगौ जायो आरोना लोगोफोर। अब्ला भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सै लोगोफोर। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। हायोब्ला आरो आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर। अब्ला बाय बाय लोगोफोर।